गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। तामुलपुरनि साखाथियाव थानाय भुटान गेटआ 3 साननि थाखाय बन्द थागोन। रायजो बिसायख'थि आय'गा आसामाव लकसभा बिसायख'थिनि नैथि खोन्दोनि सिगां थांलाय फैलायखौ सामलायनाय आरो मडेल कड अफ कन्डाक्टखौ बाहायनो थांखिजों तामुलपुरनि खाथियाव थानाय भुटान गेटखौ बिसायख'थिनि समखोन्दोजों लोगोसे सानथामनि थाखाय बन्द फोसावदों। इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार खहा। इउपिपिएल दोलोनि गोख्रों मावथि अमिय नार्जारिया इउपिपिएल दोलोखौ नागारबाय। इउपिपिएल दोलोनि गोख्रों सोद्रोमा अमिय नार्जारिया इउपिपिएल दोलोखौ नागारनानै कंग्रेस दोलोआव गर्जन मोसाहारजों जयनिं जाबाय। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिया। दिनै चिरां जिल्ला थाइखाजरा ओनसोलनि उत्तर दाखिनगावनि गुरुदेव ब्रह्म बर्डी फरायसालिया देग्लाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। गोग्गाथाव आरो मख'जाथावदि गुरुदेव ब्रह्म बर्डी फरायसालिनिफ्राय गासै 13 फरायसाफ्रा देग्लायनि मेट्रिक आनजाद होदोंमोन। बिदिनो 7 फरायसाया स्टार मार्क 7 फरायसाया सेथि थाखोआव आरो सासे नैथि थाखोआव उथ्रिसारनो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफाया बाहागो लाना हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बिसायख'थिनि समावनो बिटिआरआव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय। सेरफांगुरि नेपालपारायाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। सिनाय मोनै सुबुङा नेपालपारा प्राइमारि बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मावखुलियाव अर लगायदों होनना गोख्रों बिजाथाय फोरमायदों बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा। बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा इउपिपिएल दोलोआ बे जाथायखौ खालामदों होनना गोख्रों अजद होदों। बिथांमोना बुंदोंदि प्रमद बर'आ बिटिआरआव सान्थि फैबाय होनना बुंदों। सान्थि फैदोंब्ला मानो हिंसायारि जाथाय खालामदों होनना गोख्रों सोंलु खालामदों। लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनो भट होना गोख्रों फिननाय होनो बयखौबो खावलायदों। उदालगुरियाव लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। 500निबो बांसिन गुबुन गुबुन लाइमोन आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। संसदारि बिसायख'थिया साननै सम थानायनि सिगां मैया उदालगुरिनि बड'लेण्ड जौगाखां फाउन्डेसन लांगोनायाव बिएसइउ बनसु बिपिएफ आरो गुबुन गुबुन एनजिअ क्लाबफोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ज'ज'यै इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि सन्जीब मुसाहारिया जागायनाय आरो मिरु लाइमोन इउपिपिएलनि लोगो आफादगिरि जोहोलाव बर'आ मासि सामलायनाय आरो मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा इएम डक्टर नीलुत स्वर्गियारिया बेखेवना होनाय जगदान मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे जगदान मेलाव मिरु आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, सपन दे, खगेन देखा, ब्रह्मन बाग्लारिजों लोगोसे गोबां मिरु जिल्ला इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा ज'ज'यै बाहागो लायो आरो 500नि बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। जमदुवार ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलिखौ बेखेवबाय। क'क्राझार बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि काम्पा बरगयारि बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय मैखोमै खामानि मावलांनो जायगा जायगा बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलि नांगौखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव जमदुवार ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावखुलिखौ मोनसे समनि एमसिएलए देबजित नार्जारि बिथाङा बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो मिरु बिपिएफ दोलोनि राजबंसि सेलनि सचिन अधिकारी बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि मावथिफोर आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो।